बिथां सार थांनायावथ' मा बुंनो सासे थांबानोदि मोनसे संगठना बायनांगौ बेथ' नङा जेरै नोंथांमोना मिथिगौ दुब्लि बारिफ्राव जेब्ला जों माइ फोयो नङा होनबा सोरबा गुदाबो थायो सोरबा माने मा होनगोन बेखौ दाउला माइना मा होनो ना जायखौ जों बासिख'ना सिबखारनानै गारो बेफोरबायदि सुबुंफ्रा थानो हागौ अनेकआव थ' नाङि मानसिफोरा माने थांनायाबो मोजां 2018 सोरबा हाग्रामाया बड'लेण्ड मोना बुंदोंमोन सोरबा क्राइटेरिया गैया होनदोंमोन बेथ' बेलेग आलादा बाथ्रा जोङो फैयै नाय नुयोब्ला मा जाखो बै समाव हाग्रामा बिथाङा जेनेखौआ बुंदोंमोन बे बड'लेण्ड सोरजिनायनि जेबो क्राइटेरिया गैया गैथ'आ होननानै दिपेन बर' साराबो खुद गावनो बुंदों बे बड'लेण्ड सोरजिनायनि जेबो क्राइटेरिया गैथ'आ होननानै होमबा दिपेन सारा सोर आरो हाग्रामा सारा सोर बेथ' बिराद मोनसे दुखुनांथाव बाथ्रा जाय पारमिसनखौ जोङो मास मोनसेनि सिगां बिबाय थादोंमोन जाय जों समाव पारमिसन बिदोंमोन बिथांमोना बुंदोंमोन नोंसोर खामानिफोरखौ मावबाय था जों डिसेम्बर 4 तारिख 5 तारिखआव नोंथांमोननो जोङो मा होनगोन पारमिसनखौ होगोन होननानै नाथाय दिनैनि दिनाव बिथांमोना फैयै गासैबो खामानिया जोबखांजोबनायनि उनाव बेसेबां फैसा बेसेबां माने दुखु खस्थ' खालामखांनायनि उनाव बिथांमोना साडेनलि जे बुंबाय नोंथांमोननो जों पारमिसनखौ होनो हाया होननानै बेथ' मोनसे बिराद दुखुनांथाव बाथ्रा आरो बियो बर'नि जारिमिनाव दिनैनिल' जाथाय नङा बे सिगांनिफ्रायनो जाबोदों बेखायनो जोङो जेननानै थायाखै आरो जोङो बे मुभमेन्टखौ लांबाय थागोन जेरैखि जायाबो बाइक हुक एन्ड बाइक क्रुक सदानि नोंथांमोननि बेबायदि बेलायाव जों गोबां दाल' नङा बावैसो जिखिनि दिल्लीयाव थांदोंमोन नोंथांमोना बड'लेण्ड मुभमेन्टनि थाखाय बेयाव नोंथांमोनखौहाय जेलाव सोनाय जादों थ' बेनि बेलायाव नोंथांमोना माबायदि दुखु फोरमायनो सानो जोंथ' बे दिल्लीयाव थांनो जेब्ला जों कर्ट एरेस्ट जादोंमोन बेथ' जोंनि फेलियार प्रग्राम नङा बेथ' मोनसे ग्रान्ड साक्सेस प्रग्राम जादों जोंहा माने गुथै इण्डियाआवनो जोंखौ माने हाइलाइट खालामनासो होनाय जादों बिथांमोना जों बेयाव माने कर्ट एरेस्ट जादों होननानै जों दुखु नांनानै फैयाखै खिन्थु जों जेब्ला बे दिल्लीयाव थांदोंमोन जों बिथां सेन्ट्रेल मिनिस्टार रामदास आथवाले बिथांनो जोङो मोनसे मेम'रेन्डाम बरिया होबोनो हादों आरो बिथाङा बुंदों खुब खमनि गेजेरावनो जों नोंथांमोननि माबाखौ प्रब्लेमखौ जोङो डिसकास खालामगोन नोंथांमोनखौ जेब्ला समफ्रा मिलायगोन जों लिंहरनानै रायलायगोन होननानै बुंदों थ' नोंथांमोननि बेबायदि जेब्लायबो बेबायदि माने बादा होबाय थानायाव सोरनिबा पलिसि बा सोरनिबा जासुइ दं होनना सानो नामा बेखौथ' जोङो बुंलायाबाबो दिनै बर' रायजो राजाफ्रा मिथिखायो सोरबायदि सुबुङा बादा होदों सिगाङाव सिगाङाव बुंदोंमोन प्रसासना बुंदोंमोन नोंथांमोननो जों 4 तारिख 5 तारिखआव होगोन नाथाय बिथांमोना जेब्ला मोनथियो जे 40-50 हाजारसो मानसिफोर गेदारिं जागोन सोरबा जोंनिनो न'आवनिनो बिदा फंबायफ्रा बे बाथ्राखौ निस्सय बादा होदों जेब्ला जों एसपि सारजों रायलायदों बिथाङा बुंदों जोंथ' होगौमोन नाथाय जोंहा गोजौनिफ्राय प्रेसार फैदों होननानै सोर प्रेसार होदों सार होनना जों सोंबाय बिथाङा खोन्थानो हाया आं खोन्थानो हाया जायखिजाया गोजौनिफ्राय प्रेसारजों नोंसोर बुजिना लादों होननानै अब्ला जों बुजिबाय बेवहाय जोंनि मानसिफोरनि आखाइबो इनभल्भ दङ रंगुल बर' बिथां सार थांनायावथ' मा बुंनो सासे थांबानोदि मोनसे संगठना बायनांगौ बेथ' नङा जेरै नोंथांमोना मिथिगौ दुब्लि बारिफ्राव जेब्ला जों माइ फोयो नङा होनबा सोरबा गुदाबो थायो सोरबा माने मा होनगोन बेखौ दाउला माइना मा होनो ना जायखौ जों बासिख'ना सिबखारनानै गारो बेफोरबायदि सुबुंफ्रा थानो हागौ अनेकआव थ' नाङि मानसिफोरा माने थांनायाबो मोजां रंगल साराथ' आंजों थाफायोमोन सानैसो मानसिफ्राथ' आंखौबो सासपेक्ट खालामदों बे बिथाङाबो रंगल सारजों थांफासिगोन नामा होननानै रंगल बिथांजों थांफासिगोन नामा होननानै जेब्लासिम संगठनाव बिथाङा बन्स'आव दंमोन अब्ला आंजों बिथांमोनजों बेबा संगठन हिसाबै जों मोनसे टिमाव दंमोन नालाय जों खौसेनो दंमोन नाथाय जेब्लासिमनाखि बिथाङा बन्स'आव गारनानै थाङो बेजों आंहा जेबो सोमोन्दो गैया लेनदेन गैया आरो प्रेस मिटआव रंगल बर'आ बुंदों दि बन्स'नि माखासे दैदेनगिरिफ्रा रायजो राजाफोरखौ मिसलिड खालामदों सैथो नामा बाथ्राया बेथ' दिनैनि दिनाव जोङो बुंनो थाङोब्ला बिथाङा जाबादि पार्टियाव थांदों आरो बे पार्टिनिफ्रायनो जोंहा माने 100% बादाया दिनै बड'लेण्ड मुभमेन्टनि बादाया फैगासिनो दङ बे बुस्थुखौथ' बियो बुंखागोन नङा होनबा बै समावबो जेब्ला आबसु आन्दलन खालामदोंमोन सोरबा हाग्रामा सोरखौबा रायदोंमोन सोरखौबा अनेक सोंखारिदोंमोन बेथ' जालायबाय थाखागोन बेयाव रायजोफ्रा कनभिन्स जानांगौ बिनि खुनु माबायानो गैया जोंनि थांखिया मा जोंनि थांखिया जाबाय सेपारेट स्टेट बड'लेण्ड आरो सेपारेट स्टेट बड'लेण्डआ जोंनि बर'फोरनि उन्दै उनला आबै आबौ बोराय बुरै गासैबो सेंग्रा सिख्लाफोरनाव दंजोबो बेनिखायनो बेयाव सोरबा बुंनानै मिसलिड खालामगोन बेजों माने बर' रायजो राजाफ्रा बेखौ फोजोब फोथाया 2018 सनावहाय जिथु माबा रिजार्नेसन होनासो बिथाङा जिरायथ'दों होननानै बुंदोंमोन नाथाय बन्स'निफ्राय बिथांखौ होखारनायनि बा आफादनिफ्राय बोखारनायनि मोनसे थांखि लानायखौ नुनो मोनाखै मा बुंगोन बेनि बेलायाव बिथाङाथ' रंगल बर' बिथाङा गावनो फरायनो होनानै बोसोरनै लिभ लाथ'गोन होननानै बुंदोंमोन बेनिफ्राय अर्गानाइजेसनावसो मोनसे सिस्टेम थायो बयबो मिथियो जेराव बिथाङा बोसोरनै लिभ लानि आं फरायनो LLB आंना जोबाखै होननानै गाव बुंदोंमोन बिनि उनावहाय मा जाखो उदालगुरि डिस्ट्रिक्ट हिसाबै मानसि बारा गैबाङैलाय बिथांखौ जों बिदि प्रग्रामफ्राव लानानै बेरायदों बिथांनि हेफाजाबावनो जोङो गैयाबाबो लाइक 10टा आनसलिक लानो हाबाय उदालगुरि डिस्ट्रिक्टआव बिनि उनावहाय बिथाङा माबा मोनसे सानदोंमोन खोमा दे आं बन्स'आव थाना मावफिननोसै
नाथाय गाव जेबा थामसोनायानो जोबाखैब्ला बिथांनि थाखायबो जों नाजादोंमोन आरो सेन्ट्रेला बुंदोंमोन नोंथाङा फेब्रुवारिसिम नेथ' फेब्रुवारिसिम जों नोंखौ फुल प्लेजे खालामनानै होगोन दा जोनै दं बिदि मावबाय था होननानै दा बे समावहाय बिथाङा हथादै थांबाय जों मा खालामनो 2018 सननि खोथा बुंदों बिथां रंगोला बिथाङा बुंदों कि 2018 सनाव हाग्रामाया अलरेडि बे फोरमायदोंमोन बे मालाबा बड'लेण्डखौ मोननो हाया आरो बेयाव नांगौ बायदि IAS अफिसार बा गोनांथि गिदिर गोलावबो गैया होनना बुंदोंमोन दा बेनि बेलायाव नोंथाङा मा बुंनो सानो दा बेनि बेलायाव आरो नोंथांमोननि सासे सेन्ट्रेलनि प्रेसिडेन्टखौबो बे नामखारि होनना बुंदों बिथाङा मिथिनानैबो दिनै बेयाव माने लोब्बा होफादों नोंथाङा बेनि बेलायाव मा बुंनो सानो 2018 सोरबा हाग्रामाया बड'लेण्ड मोना बुंदोंमोन सोरबा क्राइटेरिया गैया होनदोंमोन बेथ' बेलेग आलादा बाथ्रा जोङो फैयै फैयै नुयोब्ला मा जाखो बै समाव हाग्रामा बिथाङा जेनेखौआ बुंदोंमोन जे बड'लेण्ड सोरजिनायनि जेबो क्राइटेरिया गैया गैथ'आ होननानै दिपेन बर' साराबो खुद गावनो बुंदों दे बड'लेण्ड सोरजिनायनि जेबो क्राइटेरिया गैथ'आ होननानै होमबा दिपेन सारा सोर आरो हाग्रामा सारा सोर सानैबो एखे बुंनायाथ' एखे नङा होनबा खिन्थु बड'लेण्ड सोरजिनायनि क्राइटेरिया गैथ'आ होननानै जों गादब जानाय नासयजानाय जों ओरैनो मैगं मैसं थाबाय थागोन नामा बर'फ्रा नों आं बायदि यां जेनेरेसनफ्रा इडुकेटेड मानसिफ्रा बुजिनो गोरों मानसिफ्रा जोंनि बर' सेंग्रा सिख्लाफ्रा अयनाय जानायखौ सानफ्रामबो बुथार जाखुमानायखौ जिनाहारि खालामजानायखौ जों ओरैनो मेगन नायनानै थाबाय थानांगौ नामा नोंथांनाव आं लास्ट सोंथि खालामो जेरै दा जों ससियेल मिडियाआव नुनो मोन्दों गोबां पाब्लिकफ्रा गोबां भाइरेल खालामबाय जेरै आबसुखौ बुङो UPPL आरो BPP खौ बुङो बनसु थ' नोंथांनि बे बेलायाव मा डिफारेन्सियेटखौ मा फोरमायनो सानो रायजोफ्रा गोबां कनफिउस जाबाय बेखौथ' कनफिउस खालामग्राफ्रा खालामो नाथाय जोङो नुनो थाङोब्ला बुंनो गोसो गैयामोन नाथाय दिनैहाय खोब दुखु नांदों आङो जेराव जोंना मास गेदेर जानो थाङाखै जों नुनो थाङोब्ला आबसुनि माबाफ्राव अफिसफ्राव मा जायो UPPLनि मानसिफोर फैयो नंगौ हय आसि बर' हिसाबै थांनो हायो बिथांमोना बर' हिसाबै बयहाबो मोनथायनो थांनाय खिन्थु जेराव UPPLनि मानसिफ्रा आबसुनि अफिसाव थांनानै मिटिं जिरायहैयो मा खालामहैयो बेवखायनो आबसु बिथांमोना नंगौब्लाबो नङाब्लाबो UPPLनि मानसि होननानै बुंजादों दिनैनि उनाव सोंखारिदों बेथ' सैथो बाथ्रा बेखौ रावबो थगायनो हाया नङा होनब्ला नाथाय बनसुआदि दिनैसिमबो BPFनि मोनसेबो खामानि मावफेराखै BPFनि अफिसफ्राव थांनानै जों दिनैखौआ बिदि पलिटिक्सनि माने जेबो बाथ्रा रायलायाखै बिथांमोना हायोबा प्रुफ हो जानो हागौ मनजिल बिथां सारा सिगां BSUनि सासे दैदेनगिरिमोन बिथाङा फैनानै दे बनसुखौ लिड लादों बे नङादि सोरबा पलिटिशियान मानसिया सोरबा पलिटिक्स पार्टिनिफ्राय फैनानै बड'लेण्ड सोमावसारनायाव जुरिक्त होनो हाया बे मा बाथ्रा जाखो बेलाय नङा होनबा दा नोंथांमोना दिनै मिडियानि मानसि गाबोन सामफोर फैनानै जेनेबा सेन्ट्रेलनि प्रेसिडेन्टशिपखौ मोनबायनो नोंथांखौबो सोंखारिगोन बिथाङा उमुक चेनेलनि माबा सासे मिडिया पार्सनमोन होमब्ला नों बे समाव नोंथांमोना माबायदि बुंगोन ना मिडिया पार्सनफ्रा माने बड'लेण्ड मुभमेन्ट खालामनो मोना नामा बड'लेण्डआ बिब्दिनो मोना नामा नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो SI निउर' थेरापि सेन्टार दंसै बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन बे आथिं सानायानो जाग्रोदों ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों ओमफ्राय बिदिनो गुबुन मुलि जाबाबायदों ओमफ्राय हामाखै दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय जेरै सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों नोंथांमोनहा SI निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन